ओमफ्राय खेबसे स्टार्ट खालामबाथाय स्किप खालामनो बायो मा खालामबाय थायो बे फाग्लिथारना मोजांथार माने इन्टारेस्टिंथार नोंसोर सानैनि नायो आङो ओमफ्राय खेबसे स्टार्ट खालामबाथाय स्किप खालामनो बायो मा खालामबाय थायो बे फाग्लिथारना नोंलाय बोरै मोनदो? लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों माने नेबाय दंमोन आरो ओमफ्राय मोनानानै आब'आव मोनफैबाय ओमफ्राय दा लोगो हमदों मोननानै बिराद मोजां मोनबाय याव गोजा लांलाय नारना होनाय हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे एन महिलारि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दं जोंबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङैनो दं गांगा थफाजों आंजों ओमफ्राय दिनै दाबसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना जोंजों लोगोसे थुबाय थादो मानो बहा थांदो मानि थाखाय थांदो फारि फारि मिन्थिलांगोन दा स्कुटिजों थांगोन आरोना लोगोफोर हेलमेट एरि लाबाय ओमफ्राय आंथ' हेलमेट गाननो हाया ओमफ्राय एसे गोबाव बाबु गांगा थफाखौ आसलते आंसो देलायनांगौ गावहासो माबा हिन्जाव बायदि देलायबाय थायो मिथिगोना थाबबो ओंखारा माबो ओंखारा गावहासो मालाय नोरैबाय थायो आरोना जोंखौ नोंसोरखौ नेबाबो मोना ओंखायनो थाब ओंखारा नोंसोरखौ ओंखारग्रोनो होलायो ओंखारग्रो आंना दसेनो जागोन दानो गस्ला गानबानो जागोन होनो ओमफ्राय उनाव थाङै थुङै गावहासो रुमाल नागिरलाय थाव फोनलाय आंखौ बोरैबा नुदोना होननानै गावहासो थाङै थुङै टाइमखौ गोबांसिन लायो आरो ओरैबादि मानसि दा हाबांनायनि बिराद देलायलै दिनै ओमफ्राय दा नै मोनफैबाय जोङो दाउस्रि नायलांबाय थादो मा प्रग्राम दङ नै दायो लोगोफोर जोङो दंफैयो दाउस्रि रिजर्टआव ओमफ्राय ना जोंहा आब' हेलेना एक्ट्रेसनि बिनानाव सिमा दा बिनिनो फिसाजोनि माने ओंखाम दौनाय हाबाफारियाव जों दंफैयो ओमफ्राय गांगा थफाजों आंजों दा एसे जागायजेनबाय आरो दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै जोंहा आब' हेलेनानि बिफाखौथ' आं नुफेराखैमोन आंनि माने बिग फेन जाहैदों ओमफ्राय लोगोसेनो आंजों माने माथो होफैदो आरो बेसेबां मोजां मोनदों आङो दा नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थानोसै थुफावबाय थादो नैथिंजाय माने हाबाफारिया जागायजेननोसै बिबौआ आं मिथिहरब्रा नोङो ओमफ्राय इयाव होना हो बा खोनाबाय जिबनाव जाफेराखै आं इदि लाजिलायदों माने मबाइलफोरावसो नुयोमोन दिनै फार्स्ट टाइम Coba. Beliau.
Nhậu. Tôi ra lặng lặng lại. Nàn nó hôm nay. Geliyoruz. Öyle. Buat anda nama? Hah? Harusnya sislah handal lah, naik. Nah, Abu Helena kesini bedong. Ayah? Abu Helena kesini bedong. Be. Malah lu kemudian tay. Be. Sila. Zakro deh. Ekor film soalnya sini. Kau jangan jangan. Tidak. Mansian mansi bikin Torainaya dang terjakang nane. Saya dah zona tadi. Mendela beda mendela. Ya? Mendela. Zoom kalam dah mana? Ini hacu deh asla. Mendela Sarah. Hacu deh. Be. Torainaya ni malah selfie lah zagas sini. Bah. Kasar sam. Selfie lah zagas sini Torainaya. Khase. Line by line. नै दायो लोगोफोर एकदमबारे बेसेबा गोबाव नेनानै आब' हेलिनाखौ फाइनालि आं लोगो मोनथारबाय नै माने बेसेबा मोजां मोनदों आङो फार्स्ट टाइम आङो माने बर'नि एक्ट्रेसफोरखौ रावखौबो लोगो हमफेराखै आब'आनो फार्स्ट टाइम आरो बेसेबा मोजां मोनबाय आं आब' आंबो बिराद मोजां मोनबाय बिराद भ्लग नायो नोंसोर सानैनि नायो आङो ओमफ्राय खेबसे स्टार्ट खालामबाथाय स्किप खालामनो बायो मा खालामबाय थायो बे फाग्लिथारना मोजांथार माने इन्टारेस्टिंथार बिसोरनि भ्लगा ओमफ्राय बिदिनो मोजाङै मोजां खालामलांबाय था बेस्ट विशेस थेंक इउ स' माच लोगो मोनना मोजां मोनबाय फै नोंबो गांगा टप्पायाव नोंलाय बोरै मोनदो? Aku lagi undang berat, masa undang mana ini, apa itu mana ada, tapi mana ni apa pun tu baik, mereka lagi undang berat masa mana. रियेलावथ' साबसिनथार सानैबो एकदम हेन्डसाम बिउटिफुल गोजौखा नङा दे भिडिअ' बारा थाल मोनाना खिन्थु रियेलाव साबसिनथार आरो बेसेबा समायना आब'आ लोगोफोर स्टिल खालामनो गोसो जानानै The next day. Logofor Torainaya मोनसे रिभिउ लानि मैया माने बिराद गोबाव नेनानै आब' हेलिनाखौ लोगो हमबोथारदों नालाय ओमफ्राय दा आं Torainaya माबायदि मोनदों होननानै मोनसे रिभिउ लानो नागिरदों लोगोफोर Torainayनिफ्राय नै मबाइल नायगासिनो हो बे आब' हेलिनाखौ लोगो मोननानै माबायदि मोननाय नै लोगो मोननानै हो मानो होनबाथाय Torainaya रावदोबो ओरै लोगो मोनफेराखैमोन नालाय एक्ट्रेसफोरदो हो दाबो खाराखै आंना माइ खाराखै एक्साइटेड एक्साइटेडानो खाराखै नामा मानो माने आङो बर'नि एक्टर एक्ट्रेसफोरखौ रावखौबो लोगो हमफेराखै ओमफ्राय आं दिनै माने जियानो जा आं नेथारगोन आरो माने आब' सिमादे एसे मोजांखा नालाय ओमफ्राय थानानै ओमफ्राय नेथारगोन आङो माला फैगोन सोंगासिनो ओमफ्राय बिदिनो फैसिगोन र' होननानै ओमफ्राय इसानि आब' हेलिनालानि बिमा बिफायाबो जि मोजांखा रायज्लायनाय मानाय माने मोनफैसिगोन होनना आंबो नेना थाबाय ओमफ्राय माने मा रायलायदो पात्तायानो गैया दादि मादैमोनदो आब' हेलिनानि बिमा बिफाजों मा रायलायदो पात्तायानो गैया जिखिजाया ओमफ्राय मोनानायखौनो थरखौनो मोनासै ओमफ्राय आब' हेलिनाया थाबनो मोनफैदो आरो ओमफ्राय मोनफैनानै जि मानसिखौ नुग्रानि जि एक्साइटेडलि आङो लोगोफोर माने आं इदि जाफेराखैमोन आरो बोरैबा गोसोखौनो थलब मोनलाय लांदो ओमफ्राय मोगथाङाव जि साइजखा गोजौ मेगन देस्रां गन्थं गोलाव आंहासो बुथेथे साइडजोंनो माने ट्राक रन बेटलि बाब इमान बायदि माने मानसिफोरजों रायलायनानै माला मोनालांनायखौ पात्तायानो गैया बिराद साफायै रायलायनाय बिराद माबायै बा गोसोथारसं ओमफ्राय माबायदि मोनदों गोसोखौ दिनै माबायदि मोनदों बेसेबां मोजां मोनदों आङो बेसेबां मोजां मोनदों आब' हेलिनाया बेसेबां मोजां मोजांथार रायलायदो आरो ओमफ्राय मोजां मोनदों आङो ओमफ्राय बेलेगफोरा माबायदि मोनो मिथिला सोरबाफोर खनसे लोगो हमबा मिथिखागोन माबायदि आब'आ बुहुत मोजां आरो माने एक्ट्रेस जानायजों लोगोसे बिनि रायज्लायनाय बिनि फाव फेसन बुहुत मोजांथार मोनदों आङो गोसोखौ मोजां मोनो आरोलै इदिबा सेथा मैयानि गोसो थरखागा बेसे नेदों आङो
माने मैयानि भिडिअआ फुल जाजोबासै आरो माने गाज्रि मोननाङा माने आं सानदोंमोन आरो एसेबां मानि इदि आङो गेदेर गेदेर मानसि फैगोन होनना भाबियाखैमोन माने नुनाय मानि गासिबो गेदेर गेदेर मानसि गोजा आरो ओमफ्राय आङो लाजिनायजों लोगोसे लाजिनांगौबो ना ओमफ्राय आरो बुहुदता कन्डिसन थायो जेनेबा गासिखौबो लाजोबनो हाया ओमफ्राय आरो मान सनमाननि बाथ्रा थायोना लोगोफोर ओंखायनो आं बिदिनो लानाय जायासै आरो ओमफ्राय माथो माने मैया भिडिअखौ फोजोबबोनो हायासै खारने दिनै दा फोजोबबाय फुंनि समाव नामा हो बिराद एक्साइटेड होमबा हो बिराद एक्साइटेड नोंनि मोखांखौ साइड ट्राक क्रसन खायसे मानसिखौ ओमफ्राय मा ओंखाम मोनजाला मा ओंखाम खुरदो खुरै खुरै ए ए नै आदा मेन्देलाबो सार मेन्देला आदा मेन्देला बिराद गाज्रि सं आब' हिलिना लानि मादै ओमफ्राय बिफाद लानो मोनासै ओमफ्राय ओमफ्राय लेंबोनो हायासै लाजिनानै गिनानै ओमफ्राय गिबो आङो रायजानो गिसिगारो ओमफ्राय नाबा होनलाय बिदिथ' नङा फैगौमोन ओमफ्राय माने आंखौ फार्स्ट थांबा थांग्रिनो माथो होफैदो ओमफ्राय आंथ' आब' हेलिनानि बिफा होनना बिदि आरा जिखिजाया आं नोंनि भिडिअखौ नायो मोजांथार जायो बिदिनो फैलायबाय ओमफ्राय आं आरो अ दे बिदिनो लायबाय आरो ओमफ्राय आंथ' मिथिया ओमफ्राय उनाव हेलिना बिफायनो जालायबाय आंहा बिदि आरो आब' हेलिना बायदि स्टाइलथार गोजौ गेदेरखा ओमफ्राय बिराद गाज्रि नामा बया गाजा खालामबाय ओमफ्राय ओंखाम ओंख्रि खुरनानै गियान गैला ओंखाम खुर बाबा ओंखाम जानि ए दे